हेलो गाइस गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय दिनै गुबुन गोदान मोनसे भिडिअ बयखौबो नोंथांमोनखौ बरायनो लाग्रोबाय। भिडिअआ जाबाय माबा आरो बिलिफां समनिफ्रायसो आरो जों ओमफ्राय दायो जोंनि गामियाव आनसलिकनि मिटिं दं आरो गायसिमोन बाथौ मिटिं। बेयाव जों माबोरै माबादों एसे नायनो थांनो नागिरदों आरो फंबायजों जों सानावथ' देखायहैनायासो आं गायसिमोन थांनाय जायासै। ओमफ्राय दा बिलिफां समाव नायहैनोसै आरो दसेनो। ओमफ्राय माबा आरो साइनासालि माबाखौ दहैनो अपेन खालामना गालांखांबाय। आनसलिकनि मानसि फैनानै माबा खालामना गालांबाय आरो बेखेवनानै। ओमफ्रायो गाबोननिफ्राय जासिगोन आरो गायसिमोन गाबोन। ओमफ्रायो मंगलबाराव गेवलां जागोन आरो गायसिमोन। ओमफ्राय माबायदि खालामदों नोंथांमोननि एसे सेयार खालामगोन आरो गायसिमोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायना हो आरो फैफादो बिदिब्ला आंजों लोगोसे। लोगोफोर ओमफ्राय नैबेयाव दौरिफोर थाग्रानि थाखाय माबा बानायदों आरो नै आरामनो बिथिंजाय लामा आरो नैबे गाहाय पेन्देल आरो गायसिमोन। ओमफ्राय नैबेयाव जिरायग्रा आरो गायसिमोन जा आराम जाखाबाय। सियार लाबोथ'वाखै आरो ओमफ्राय सियार बजोबगोन आरो बेयाव लोगोफोर आरामनो मानसिफोर जिरायग्रा। ओमफ्राय नै दायो बक्स लाबोबाय आरो अफार ना मा होनो अफार होनोना बक्स होनो लाबोखाबाय आरो दिनै मोनायावनो बिलिफां समावनो आरो गाबोननिफ्राय जासिगोन आरो गायसिमोन। फिरफिलाखौ नै दहाय बेलासियावनो माबाबाय आरो ओइथिंजाय गाहाय माबा आरो गेट बिथिंजाय हाबबोगोन आरो लोगोफोर। ओमफ्राय दहैनो बेलासिनि 4टायावनो बेखेवनायमोन आरो साइनासालिखौ। ओमफ्राय दायो प्रग्राम जाथ'वाखै आरो गाबोननिफ्रायसो जागोन आरो थारिकआ दिनैनिफ्राय दङ। ओमफ्राय दहै आनसलिकनि मानसिफोर फैनानै बेलासियावहा 4टा समाव बेखेवना गालांबाय आरो ओमफ्राय गाबोननिफ्राय जासिगोन आरो अपेननो। ओमफ्राय आलासि थालासि फैसिगोन बिदिनो माबा माबि मानसिफोर फैसिगोन आरो गायसिमोन। नै रुंसारि सरेन दैमारि गोसोखां साइनासालि बेखेवनाय 36थि बोसोरारि जथुम्मा फालिथाय नोलोबारि बियाब दुलाराय बाथौ गौथुम आरो गायसिमोन। डेटआ 19/20/21 आरो गायसिमोन। ओमफ्राय दिनै 19 नालाय ओमफ्राय गाबोन 20/20निफ्राय जासिगोन आरो ओमफ्राय मंगलबाराव गेवलां जागोन आरो लोगोफोर। गायसिमोन नै मोसानाय सोलोंदों आरो बिहामजो पार्टिफोरा